मोख्रा सायसनहरबायहाय माबोरै जादों सानै बादि माव गोबाङानो खामानि सिगाङाव आंनि गोदान आपडेटआव फिन खनसे बरनाय थाबाय लोगोफोर दा आङो मोननै आपडेट लाना फैदों दा चिरां जिल्लानि रुनि खाथायाव हानजायारि जिनाहारि खालामनाय जाथाय बेखौ जों निउसाव खोनागासिनो दङ आरो गुबुन मोनसे जाबाय लोक्षिश्री ब्रह्मनि बेरामनि सायाव आं एसे सावरायगोन दा चिरां जिल्लानि रुनि खाथायाव हानजायारि जिनाहारि खालामनाय जाथाया माबायदि जादोंमोन निउसाव मोननाय बायदिब्ला लोगोफोर दा बाथ्राखौ थोंजों बुंनोसै लोगोफोर सासे 16 बोसोरनि सिख्लाया गावनि गोसो थोनायजों मोनसे गाज्रि खामानि मावगासिनो दंमोन मा गाज्रि खामानि नोंथांमोनथ' मिथिखागौ सेंग्रा आरो सिख्लानि गेजेराव माबायदि खामानि जायो बेखौ मिथिखायो सोरबाबो दा बिदि खामानि मावनायखौ बिसोरो साद' दुथांफोरा नुनानै सिरि सिरि भिडिअ बानायनायसै भिडिअ बानायनानै माने बिसोरखौ हुमखि होनायसै आरोना बे भिडिअखौ ससियेल मिडियायाव हेगारना होनाय जागोन जुदि जोंबो बे खामानिखौ मावनो मोनाबा होननानै बुंनायसै दा बिदि बुंनायखाय माने बिसोरबो होनायसै जों माबा खिन्थानाय जागोन ना गोबाङानो मिथिगोन बेखायनो बेबायदिनो बिसोरो बे खामानिखौ साद' सेंग्राफोरा खालामनायसै जिनाहारि सासे 16 बोसोरनि सिख्लासाखौ बे खामानिया माने 2 आगस्टआवनो जादों होननानै खोनानो मोनदों जों निउसाव खोनानाय बायदिब्ला दा आं बे भिडिअखौ बनायनायनि जाहोना जाबाय लोगोफोर सोरबाफोर दा बेफोरबायदि आन्दोआव खामानि मावगोन होननानै प्लेनिं लानानै दंमोनबा साबधान जा एबा बेनिफ्राय जानगाराव था एबा खालामनो नाङा होननानै बानायनाय जादों नुवाखै नै माबायदि सेंग्रा सिख्लानि गेजेराव गोसो थोलायनानै मा खामानि मावदोंमोन दा गुबुना नुनानै माबायदि खालामदों बेबायदि जाथाया जाखायो आरो बियो स्रोद स्रोद बहुद जालांबायसो खोमा आगोलाव दा नैबे ससियेल मिडियायाव हेगारना होनायखायसो दा हमना बिसोरखौ बेबायदि जाथाय जाखायो आरोना लोगोफोर ओंखायनो साबधान जा बेनिखायनो आं बे भिडिअखौ लाबोनाय जादों जाहाथे दा सिजोन फैलायबाय नङा होमबा जोंनि नै फुजा फोथार बेफोराव बेफोरबायदि खामानिया बहुत सोलिखायो होनना मिथिखायो गोबाङानो साबधान जा होमबा सेंग्रा सिख्लाफोर जायफोरा रिलेसनाव दङ जायफोरा बेबायदि खामानि मावनो सानदों बेफोर जानगाराव था नङाब्ला नोंथांमोनाबो नैफोरबायदि निउसाव नुजागोन आरो बुखिजागोन ओमफ्राय दा नोंथांमोना नैबे मोनसे भिडिअखौ नायग्रोसं आं दसे उनाव माने बुंगासिनो दङ आरो मा बाथ्रा फोरमायगासिनो दङ बेमार जादों मामिया फारसेथिं जादों माबोरै जादों मामिया थैसिगोन मामिया पिके जाबाय दं गाबनाङा मामिया दिनै थैलांबाय नोंथांमोना निस्सय नुबाय भिडिअखौ ससे क्लिप देखायबाय आङो सासे गथ'आ मा गाबै गाबै भिडिअ बनायदों बे भिडिअखौ दाख्लैनो आपल'ड खालामदों खोमा बेनिफ्राय आङो बे भिडिअनि सायाव माखासे खायसे बाथ्राखौ बुंनो होननानै लाना फैनाय जाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय गथ'खौ सोरबा मायबा कमेन्ट हरदोंनो नायग्रोसं भिडिअखौ गथ'खौ माबा हिजरा साइज हिजरा गथ' मोख्रा सायसनहरबायहाय आंखौनो होन आंनि फिसाखौलाय मानो होननांगौ जि दुखु मोनदों आङो दहाय गाबनानै बनायनाय भिडिअआव गथ'आ गाबनानै बनायनाय भिडिअआव बिमाया मा कमेन्ट हरदों नोंथांमोननि गेजेराव बुंनानै होखाबाय नङा होमबा माबा हिजरानो माबा मोख्रा साइजनो बिदि होननानै कमेन्ट हरदों होनना बुंदों आरो माने नङा होमबा बिमाया दा जाय नोंथाङा हरदो एसे गोरोन्थि जादों आरोना बिदि हरनो नाङा माने बिसोरो माने गावनि बेमारखौसो माने सुबुंफोरनि गेजेराव फोरमायनानै होदों ओरै थोरै जादों दा दुखुनि समाव बेबायदि जानला मोनला आरो दुखुनि माने बाथ्रा बुंहरनाङा आरोना जाय हरदोंमोन दा आंबो दुखु मोनदों बेबायदि हरनाङा ना दा नोंथांमोना बुंहरनोसो हायो बहा मोजां डक्टर दङ ओरै थोरै माव बायदिसिना बुंहरनो हायो आरोना दा गोबाङानो बुंहरदोबो होनना बुंदों मोजां बाथ्रा बुंहरदोबो होनदों दा सासे सानैयाथ' थाखायो बेबायदि सासे सानै थायोबाबो माने दुखुनि समाव बेबायदि कमेन्ट हरना आरोना खायसे माबाफोर एन्टारटेनमेन्ट भिडिअ बानायनायफोराव नायनो बायोबा थाखायो बेबायदि नायनो बाखानाय जोंनि बर' समाजावथ' दंखायो
कुनु दिन सापर्ट जाखाया जोंनि बर' समाजाव रावबो सापर्ट खालामखाया सापर्ट गैलाखाया आं मिथिखायो कुनु दिन सापर्ट खालामलाखाया दे सापर्ट खालामबाबो बहुत कम खामा नङा गोबाङानो खामो थेवब्लाबो साफा सानैया माने थाखायो बेबायदि साफा सानै थानायनि जाउनावथ' माने हारिया खायसे नार्भास जालांदो कुनु खौसेथि गैया जालांदो बेबादि जानो नाङा दा नोंथांमोना बेबायदि हरनोबो नाङा इयुनावबो हरनो नाङा आरो दा नों बेखौ जानायदो गाबोन समनिया नोंनियावबो जाहैनो हागौ आंनियावबो जाहैनो हागौ सोरनावबो जाहैनो हागौ बेराम बुस्थु कुनु बुंनो हाया दा बिदि आरोना बाथ्राया हायोबा मोजाङै बुजायनोसो नांगौ आरोना गोबाङा साननो हागौ बेफोर माबा कन्टेन्ट जायो नामा बेफोरखौ माबा भिडिअबो नायनो होननानै आरे भाई सोरबा सासे सुबुङा अलखदाव गोग्लैयोब्ला बेखौ जों शेयार खालामाब्ला जों खालि गाज्रि भाइरेल भिडिअखौल' जों शेयार खालामबा जागोन नामा दिनै सोर साबैसे बनाय बेफोरबायदि भिडिअखौ सोरबाफोर अलखदाव गोग्लैयोब्ला सोरबाफोर माबाफोर आंखाल जायोब्ला माथो नायखांनासो थाङो गोबाङानो दिनै नों आंहा नायफिनाबा सोर नायफिननो नङा होमबा आरो आं बुंनो खावलायो नों हासान्दि गुबुनखौ अननांगोन आरो नों हायासान्दि गुबुननियाव बिनाबो जानो नांगोन आरो गुबुनाबो अनसायनो नांगोन बेखौसो आङो मानसिनि धोरोम होननानै सानो आरोना आंनि मथे दा जाय सिनाया लोक्षिश्री ब्रह्म ब्लगखौ नैबेनो बियो गावनि चेनेलाव जेबो QR कड होनाय जायाखै जेबो माने रां हरनो हानायनि बेबस्था खालामनाय जायाखै मोनसे चेनेलाव होदो बियो एन्टनि नार्जारि होननाय मोनसे चेनेलाव मोनसे नाम्बार होदों जेबो QR कड होनाय जायाखै बे नाम्बाराव हरबानो जागोन आं खिन्थानो हानि नै स्क्रिनाव एन्टनि नार्जारि आरो नै सिङाव दङ मोनसे नाम्बार बे नाम्बाराव जायफोरा हरनो गोसो हरनो हागोन थाइसे थाइनै दा आं गुरै खावलायो बेखौनो दा बेनि जायगायाव गुबुना जायोब्ला गुबुनखौबो जों नायफिननांगोन गासैखौबो जों नायफिननांगोन आं माखौथ' बुंगोन नों हासान्दि गुबुनखौ अनसाय आरो नों हायासान्दि गुबुनाव बिनानै जा आरो गुबुनाव अनसायनांगोन बेनो आरोना लोगोफोर दा आपडेटआ बेखिनियानो नेक्स्ट माबाफोर आपडेट मोनोबा आङो लाबोना जागोन आंनि सिगाङावनो गोजोन्थों जय बर' बिमानि